खुलुमबाय लोगोफोर थुलुंगा BookTubeआव नोंथांखौ फिन बरायफिनबावबाय। मिजिंथियो नोंथांनि सावस्रि गोसो मेलेम आरो जिउआ गाहामैनो दं। दिनै आं ब्रिटेननि मुंदांखा सानथौगिरि आरो लिरगिरि जेम्स सेलेन बिथाङा लिरनाय मुंदांखा बिजाब एसेमेन्ट थिंकेथ मुंनि बिजाबनिनो साननाय आरो थांखि मुंनि ब्रैथि आयदानि मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। मिजिंथियो नोंथाङा बिजाबनि आयदायाव होनाय बोसोन आरो भिडिअनि खौरांफोरनि इसिङाव हाबसोमनानै बेखौ जिउआव बाहायनो नाजागोन। लोगोसे बिजाबनि आयदा आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। बिब्दिब्ला फै बिजाबनि आयदायाव हाबसोनो थाखाय गोसोखौ गुदुं खालामदो। गेट मोटिभेट, लेट्स एडुकेट। ब्रैथि आयदा साननाय आरो थांखि। साननायखौ थांखिजों फोनांजाबागौमानि बेवहाय बुद्धि गोनां मोनफुंनायखौ मोनफुंनो हाया। नोंथाङा गावनि साननायनि नावखौ जिउनि लैथोआव दाहारजों गोजाव लांफानो गनायथि होगोन ना? थांखि गैयै जिउआ मोनसे फाब आरो जुदि नोंथाङा फेलें जानाय आरो जोबस्रांनायखौ नागारनोब्ला बेफोरबायदि दाहारजों बोहैलांफाबाय थानायखौ नागारथारनांगोन। जायफोर सुबुंनियाव जिउनि मिरुआरि थांखि गैया बिसोरो फिसा फिसा जिंगासिनाय, गिनाय, जेंना आरो गावसोरखौनो अनखांनायफोरजों गोरलैयै मैहुर खालामजायो। बेफोरनो गासैबो लोरबांथिफोरनि इंगित आरो बेफोरनो थारैनो मोनथिखा हसिखा बिथांखिजों खालामनाय फाब, फेलें जानाय, गोजोननाय गैयै आरो खहाफोरखौ दैदेनो। लोरबांथिया गोहोनि मुलुगमायाव थांनानै थानो हाया। नोंथांनि गोरबोखौआव मोनसे थार थांखिखौ जोनोम होनांगोन, अब्लासो गोरबोआ बेखौ मोनफुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगोन। नोंथांनि बे थांखिखौ गावनि साननायफोरनि मिरुआरि बिन्दोजों फोनांजाबनांगोन। बे नोंथांनि सायख'नाय बादियै मोनसे जिउमायारि एबा आध्यात्मिक आदर्शनि महर लानो हागौ एबा संसारारि मुवा बेसादनि महरबो लानो हागौ। जिखियानो जाया मानो नोंथाङा गावनि थाखाय थि खालामनानै लानाय मुवानि सायाव गावनि साननाय गोहोफोरखौ अरायबो नोजोर होबाय थानांगोन। बे थांखिखौ मोनफुंनो थाखाय नोंथांनि गेदेरसिन बिबानखौ बाननानै लानांगोन आरो गावखौनो बावसोमनो नांगोन। ओरैनो थांगारनाय सानबोलावरिफोराव आन्दायनो नाङा एबा फेलेंनि सानबोलावरिखौ नोंथांनि साननायफोराव हाबनो गनायथि होनो नाङा। बे गावखौ दबथायनाय आरो साननायखौ थियै गोसो फज'नायनि थार लामा। जुदियावबाबो नोंथांनि थांखिखौ मोनफुंनायाव खनले खनले फेलें जायोब्लाबो आरो लोरबांथिखौ देरहाथारागौमानि नाजाथाबोब्लासो नोंथाङा गावनि आखलनि गोख्रोंथिखौ मोनहैयो। बे गोदान गोख्रोंथिया नोंथांनि थार जाफुंसारनायखौ जखा सुगोन आरो बियो इयुननि गोहो आरो देरहासारनायनि थाखाय मोनसे गोदान जागायजेननाय बिन्दोखौ गायसनगोन। जुदि नोंथाङा दासिमबो मोनसे गेदेर थांखि लानो थाग-थियारि जायाखै, अब्ला नोंथांनि बिबानखौ गोरोन्थि गैयाजासे एबा दाय गैयाजासे बानस'नायनि थाखाय साननायखौ थि खालामनानै ला। नोंथांनि खामानिफोरखौ जेसेबांनो बेसेन गैयै बायदि मोननाथों मानो, बेजों जेबो खोथा गैया। नोंथांनि खामानिफोरखौ मोजाङैनो माव। बे राहाजोंल' नोंथांनि साननायखौ नोजोर होनो हागोन आरो बुथुमनो हागोन। बेनि सायाव गोसोखौ मिरु खालामनो हागोन, नोंथांनि बिथांखि आरो गोहोखौ जौगाहोनो हागोन। बेखौ खेबसे मावोब्ला नोंथाङा मोनफुंनो हायैनि बेबायदि जेबो जाहोन थानाय नङा। लोरबांसिन जिउमाया गावनि लोरबांथिखौ मोनथियो आरो बे सैथोखौ फोथायनाया गाहामदि सैथोखौ नाजाथाबनानै आरो सरसा खालामनानैल' जौगाहोनो हानाय जायो। नोंथाङा खेबसे बै सैथोखौ बुजि मोनोब्ला सिमांफोरखौ मोनफुंनो जागायजेनगोन। नाजाथाबनायाव नाजाथाबनाय, सहायनायाव सहायनाय आरो गोहोआव गोहो दाजाबदेरोब्लासो नोंथाङा जौगानायाव माब्लाबाबो थाद'नाय नङा आरो जोबथारनायाव इसोरारि महराव गोख्रोङै जौगागोन। देहायारि लोरबां मानसिया गावखौनो जोथोन लानाय आरो सहायनायनि फोरोंथाय लानानै गावखौ गोख्रों खालामफिननो हायो। बेबादि मानसिया लोरबां साननायफोराव थार आरो सैथो साननायफोरखौ सरसा खालामनानै गावखौ गोख्रों खालामफिननो हायो। थांखि गैयै आरो लोरबां साननायखौ नागारनाय आरो थांखि लानानै साननायखौ जागायग्रा सुबुङा जाय सुबुङा फेलें जानायखौ मोनफुंनायनि लामाफोरनि मादाव मोनसे होननानै गनायो, बैबायदि गोख्रों सुबुंफोरनि थाखोआव मोनहैयो। नोंथांनि थांखिखौ जोनोम होनानै बेखौ मोनफुंनो थाखाय मेलेमारियै मोनसे थोंजों लामाखौ सिन होना लानांगोन।
बेवहाय आगदा आरो आगसि नागिरनो गोनां गैया। नोंथांनि गोनो गोथोखौ अननाय गैयालासिनो एरख'नानै ज्राब गार। बेफोरो नाजाथाबनायनि गोथों लामानि गुदि मुवाफोरखौ गोरोबलायै खालामना सोमोन्दोखौ सिफायनानै खेंख्रा, फिथाइ गैयै आरो खामानि गैयै खालामो। बे गोनो गोथो साननाय एबा गिनाया माब्लाबाबो जेबो मोनफुंनो हाया। बियो अरायबो फेलें जानायसिम लानानै थाङो। जेब्ला गोनो गोथो आरो गिनाया बेन्दों बायदि मानलायो, अब्ला नोंथांनि गासैबो थांखि, बोलो आरो खामानि मावनायनि गोहोखौ फोजोबस्राङो। गोसो जानाया गियाननिफ्राय जोनोम मोनो। गोनो गोथो आरो गिनायफोरा गियाननि गेदेर सुथुर, आरो जुदि नोंथाङा बेफोरखौ बुथाराब्ला बेफोरो नोंथांखौ मोनफ्रोमबो आगानावनो फेलें खालामो। जेब्ला नोंथाङा गोनो गोथो आरो गिनायखौ देरहायो, अब्ला फेलें जानायखौबो देरहायो। नोंथांनि मोनफ्रोमबो साननाया नोंथांनि गोहोजों खाथि सोमोन्दो दङ, आरो बेनो नोंथांनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ साहसै आबुं खालामहोयो आरो देरहाहोयो। नोंथांनि थांखिफोरा बोथोरखौ नायनानै गायजानाय आबाद, आरो बियो बिबार बारो, फिथाइ थायो, नाथाय बियो बोथोरनि सिगाङावनो हायाव गोग्लैनाय बेगरनि आबाद नङा। गिनाय गैयै साहसजों थांखि लानो साननाया सोरजिलु गोहो जायो। जेब्ला नोंथाङा बेखौ मोनथियो, अब्ला मोजोमसे गोनो गोथो साननाय आरो थि नङै मोनदांथिफोरनिख्रुइ जौसिन आरो गोख्रोंसिन जानो थियारि जायो। बिनि उनाव नोंथाङा गावनि मेलेमारि गोहोफोरखौ खामानियाव बाहायग्रा सांग्रांथि गोनां आरो बुद्धि गोनां सासे सुबुं जायो। बेखिनियावनो बाथि आयदायाव फिन लोगो मोनफैनायनि मिजिंजों ब्रैथि आयदाखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो, आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। गेट मोटिवेट, लेट्स एडुकेट।